आं फार्स्टआव र' नैबेखौ देखायग्रोनि सिक्सार हरनायखौ नोंसोर फट' लानो हादों बेखौ नाय बिदि 2 लाख बबेयावबा 5 लाख बबेयावबा 3 लाख बेखौ माने एस पार रिक्वायरमेन्ट जायनो जेसेबां माने गोनांथि दङ बेखौ नायनानै माने रां होनाया माने डिफारेन्स दङ आरोखि सोरनावबा 2 लाख सोरबा बुंदों 1 लाख होबानो आंनि फरायनाया मदद जागोन सार होननानै हाग्रामा सारखौ रिक्वेस्ट खालामहरदों दा बेबायदि एस पार रिक्वायरमेन्ट बेखौ नायनानैहाय जोङो सारा बिटिसि आव बेबायदि हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बायदि जोङो राङारि अनसुंथाइ होदों दासिम जोंनाव एप्लिकेसन गोग्लैनाया 100तानि बारबाय आरोखि बेबायदि राङारि अनसुंथाइ बिनानै एप्लिकेसन होनाया आरो जों दा कन्टिनिउ होलांगासिनो दङ आरो जायनो होयोब्ला माने मोजां जागोन जायबायदि स्टुडेन्टनो रांनि हेफाजाब नांगौ जानानै दङ बेखौ नायै नायै प्रायरिटि बेसिसाव माने राङारि अनसुंथाइखौ जोङो दासिम होगासिनो दं आरोखि थानाय सारसित मिहिर इस्लारि मुंनि सासे आईआईटी स्टुडेन्ट बिथाङा आथिखालाव गुवाहाटीआव आईआईटी केमिस्ट्रियाव माने बिथाङा माने एडमिसन मोनबाय आरो फरायगासिनो दङ बिथांनि न'खरनि जिथु रांखान्थियारि हालोद गाज्रि होनानै हाग्रामा महिलारि सारनिसिम मोनसे एप्लिकेसन होदोंमोन आरो बिथांनि एप्लिकेसनखौ रेसपन्स होनानै हाग्रामा महिलारि सारा जोंनि इउथ बिपिएफनि मोनसे हान्जा क'क्राझारनिफ्राय दिनै फाथायहरदों आरो जोङो बाटासिपुराव फैनानै सारसित मिहिर इस्लारिनि जि माने गार्जेन बिमा आरो बिफा दङ बिथांमोननि आखायाव सारसित इस्लारिनि लेखा फरायनायनि मुङै जोङो 2 लाख रां थाखा दिनै रांनि अनसुंथाइ होफैदों आरोखि आरो सारा बिटिसिआव हाग्रामा महिलारि सारनि अननायाव जोङो गरिब जोंनि स्टुडेन्टफोरनि फरायनाया जाहाथे साक्सेस जायो बिथांमोननि सिमाङा जाहाथे मोगथां महर मोनो बेखौ नोजोर बोनानै हाग्रामा महिलारि सारा सोलोंथाइ बिथिङाव जोबोद गोसो होनानै खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि गरिब न'खरनि फरायसाफोरखौ आईआईटी फरायनो मेडिकेल एमबिबिएस माने फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरनो एनआईटी फरायबाय थानाय स्टुडेन्टफोरनो आरो माखासे टेक्निकेल लाइनाव जायफोर स्टुडेन्टफ्रा माने लेखा फरायनो गोसो जानानै बिथांमोना एडमिसन मोनबाय सोरबा माने काउन्सिलिंआव माने पास जाबाय बिथांमोन बायदि स्टुडेन्टफोरनो दिनैहाय सारा बिटिसिआवनो हाग्रामा महिलारि सारा राङारि अनसुंथाइ होदों आरो बिपिएफ हान्जानि पार्टी फान्डनिफ्राय लोगोसे स्टुडेन्ट वेलफेयार फान्डनिफ्राय आरो लोगोसे बिपिएफ हान्जाखौ मोजां मोनग्रा माखासे मानसिफोरनिफ्राय बेबायदि खांलायलायनानै राङारि अनसुंथाइ होनाय नोंथांमोना नुबोगासिनो दं आरोखि बेबायदि बिपिएफ हान्जानिफ्राय दलै नोगोरै बाहागो लाफैबाय आरो नोंथांमोननो माखासे अनसुंथाइ एबा मददबो होबाय दा बेनि गेजेरजों नोंथांमोना मा फोरमायगोन नोंथांमोननि गोसोआव माबायदि आं बेखौनो बुंनो सानो बयनिबो गिबिसिनथाराव दानो जोंनि बे न'खराव सफैनो हानाय साफ्रोम सार नोंथांमोनखौ आं हामबाय होनो आरो गिबिसिनथाराव आंनि फिसालानि आईआईटी फरायनायाव हाग्रामा महिलारि सारा आंनो बे अनसुंथाइखौ हरनायनि थाखाय आं सारखौ जोबोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबाय होननाय थाबाय।